Boleh salah ya. Biji lalai dah aku, biji bang lazio. Oमफ्राय नै आं भिडिअ लानायाव दिगदार बिथाङा ओमफ्राय दिनैहाय जोंहा माने बिराद मा होननांगोन बेखौ बिराद जोंनि थाखाय आरोना बिराद स्पेसियेल दिन होननांगोन आरोना लोगोफोर दिनै जोंहा फिसालानि बार्थडे आरोना दिनै फिसालाया जोंहा 2 बोसोर जासिगोन आरोना 2 बोसोर कमप्लिट दिनैहाय बिनि थाखायनो फिसा सेलेब्रेट खालामनो नागिरदों केक इसे हानानै आरोना गथ'फोरजों ओमफ्राय दा बेलुन सेलुन नै सुखांजोब्बाय बेलुनखौ खावसे दंबोयो जालांना ओमफ्राय गगा मोननाय गुजुनाय एखेबारे लोमजानाय ओमफ्राय दा बेलुनखौ माबाखांबाय आरोना सुखांबाय खावसे ओमफ्राय ओरैनो एसे दंबोयो सुनो थाखाय बिसोर सुगासिनो बेलुनखौ ओमफ्राय दा आङो एसे बाथौ साथौ लिरनानै खुलुमनानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय थामखौ दसे उनाव लोगो मोनफिनसिगोन आङो ओमफ्राय बिसोर दा बेलुनखौ सुनानै माबोरै साजायो ओमफ्राय देखायलांनोसै आरोना आङो माबाखांबाथाय बिसोर साजायो आं लिरखांगौमानि बिसोर साजायलायनाय जागोन आरो बेनि थाखायनो दा बाथौखौ देना लाग्रोनोसै नै जोंना बेलुना फिसा फिसा ओमफ्राय नै बेखौ गादा गुदा दंबोयो मोननैसो ओमफ्राय गैया ओमफ्राय दा नै दावराव एखेबारे सानैजों आरो खावसे स्कुलाव थांनो खारलांबाय आरोना गथ'फोरा जि दसेनो मा दंफां हास'फैदों नामा ओमफ्राय नै जोंहा बेलुन खाथे खाथे लादों बेयाबो खागासिनो खाना हरग्राया ओमफ्राय नै सुबावदों बेखौ ओमफ्राय नै अबेयाव बानायनो नागिरदोंथाय जोंहा जायगायानो गैया आरोना बेलुन होनो थाखाय अबाव होनो नागिरदों मिथिला माबा बेयावनो बिसना सादरखौनो होलायनानै बोरै बोरै बानायनो नागिरदों दा बिसोरसो मिथिसिगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बाथौ आरिखौ लिरनानै खुलुमनानै माबानानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा लोगो मोनफिनसिगोन आंनिखौबो लाय बावदों आं बिनियाव जोंहा नै आं बाथौ लगायखौ मानि साजायखांबायानो आरोना नै माबायदि साजायखो जायखिया साजायबाय आरोना जेरैबाबो खुनुरुखुम ओरैनो जानला मोनलायैबाबो बेखिनि साजायबाय बेफोरबायदि ओमफ्राय दा फोलेरखांबाय आरोना ओमफ्राय नै लोगोफोर साजायनाया जाबाय ओमफ्राय दा आङो केकखौ नोंथांमोननो एसे देखायहैनोसै माबायदिथाय आंबो नुवाखै आरोना नायना केकआ बेयावनो दं आरोना ओमफ्राय दा आंखौ खेवनानै नायनोसै र' खेवना लाग्रोनोसै ओमफ्राय नै निंखि लाबोदों ओमफ्राय नै मिस्टि बेनोसै आरोना ओरैनो सा एसे माबानानै बेजोंनो होनोसै आरोना ओमफ्राय आंखौ खेवग्रोनि र' केकखौ बिदिसो बानायहोदों ना आंथ' मिथिया आरो माबायदि आं सिम्पोल बानायनो खोन्थादोंमोन आरोना ओमफ्राय माबायदि बानायनानै लाबोखो नै बांद्राय फसायासै आङो नै ओमफ्राय लोगोफोर न' खाथियाव दंफां हागासिनो आरोना ओमफ्राय दंफाङाव हाबाय थानानै बिराद दावराव ओमफ्राय केकखौ नोंथांमोनखौ देखायबाय आङो एसे रेडि जाबाय नै लोगोफोर जोंहा केक हानोसै आरोना केक हानोसै ओमफ्राय नै फैजोब्बाय नोंथांमोनालाय नांगौमोना गथ'फोरा खारजोब्बायसो थांनाय बोसोरनियासो जि जेव जाखाबायमोन ओमफ्राय स्कुलाव थांबायना स्कुल दङ खावसे स्कुलाव थांजोब्बाय ओमफ्राय थांनाय बोसोरनियाव स्कुल गैयामोन खोमा ने गथ'फ्रा थांनाय बोसोरनियाव गथ'फोर बेसेबा बुरजा जानाया ओमफ्राय दिनै गैया नै जों साब्रैसोल' ओमफ्राय केकखौ हानोसै आरोना ओमफ्राय नै जोंना केकआ लाबोबाय इमान माबा ओमफ्राय नै जोंहा बार्थडे बया हेपि बार्थडे बाबा हेपि बार्थडे दिनै ओमफ्राय बिराद दावराव मा होनो न' खाथियाव दंफां हानानै जि दावराव ओमफ्राय नै जोंना केकखौ आं बांद्राय माबानाय फसायनाय मोनासै सिम्पोल बानायनो दखानियानो बेलेग सिम्पोलसो बानायनो होदोंमोन आरोना ओमफ्राय दखानियासो बेलेग बानायना हरबायनो टफिजों केन्डेलजों ओमफ्राय नै हर टफि लाबोनानै गथ'फोरानो गैला नै टफि मा खालामनो माबायदि बिदिनोथ' आरो बिदि उदास जाबाय एरसे दावरावथार जोंहा अबा बिनिखायालाय सुजु
दुखाङाखै दाबो गानथारा दे बियो मालाबाबो गारा थांनाय बोसोरबो गाबबाय बायदोंसो बेसेबांबा हो आंनाव मा खेबसे गानदो दे खेबसे गानदो गिदिर दानदो गगिनोसै गानाखै जाबाय दे सल'सोना जोंहा होनखोमबा 그러자 비야 이신도 찹잖아 이신 찹잖아 왜 바데니 마마야는 지금 자야 바데미나 자라 바데 뭐야는 자야 이제 가자는데 봐요 아몬데 아 한번 보는 분이 바데니 아까 컴도 왜 있는 수지 만는데 톱시고 먹어 바데를 탁 눈콜라라면 좋아 네 뭐지 잡아 그래 Ang dasih laur. 대생 말아 대생 봐봐 자네 포토 좀 돼. 암나 봐. 네, 무사. 어디 집이 저기. 완전 시시우라. 네. 네. 앙. 홍라. 네, 홍라. 비니 가고 그래. 맞아 그래. 잡아. 미신나보다 아시고는. 뭐야? 그럼. 이제 해야 돼, 잠깐만. 미션을 내봐. 포토 캡 되는 거. 한번 해. 하이, 레그펀. 하이. 자, 캡코 한강 와이. 오프라이 다. 시 포토 소토클라는 세. 또. 네, 포토 라그린 시대. 포토 란스. 바바리 나이. 와우. 캡콘 자타라시 텝시버 너 엑스트라 사 하이 베가. 비니스가 돈 나만 하. 나 비니 시다네. 나 비니 시에슬라네. दासो फैदों बेसोरो देलायनानै दासो मोनफैबाय ने बिनि जाबाय दे फैदो जाबाय नै जोंना जाबाय दिनै सां दा मानसि फैबा हानांगोन ना बै किन्डारखौ बख'लाय बख'लि गैया जोंनिया जाबा जाबाय लोगोफोर आंबो दिनै थनसै साहा फुदुंसै आङो ओमफ्राय गथ'फोरनो एसे होग्रोनोसै आरोना दोनथ'नोसै दा लोगोफोर खावसे थानायखिनिनो रानग्रोबाय ओमफ्राय आं ओरै फुदुंदों साहा फुदुंनो नागिरदों गाइखेर फुदुंग्रोदों ओमफ्राय नै जोंना Madang logoफोर
लोगोफोर नै जोंहा साहाखौ लोंखाबाय नै माबा खांनानै ड्रेसा माबा फैबाय ओमफ्राय नै बिसोरबो दासो फैदों गथ'आ ओमफ्राय दा नै बिसोरबो बारे मा खालामलाबायदोंथाय मिथिला ओमफ्राय दा जोंनाव खामानि मावग्रा मिस्ट्रिफोराबो बिसोरनाव खामानि मावदों आरोना ओमफ्राय दा बिसोरखौ साहा लोंनो लिंहरनोसै आरो साहा मोनबाबो साहा खनसे फुदुंनायखौ जों लोंखांजोब्बाय ओमफ्राय दा गोदानै फुदुंगासिनो आरोना नै गोदानै फुदुंगासिनो साहायाबो गोदौहांबायानो लागासिनो मालाय नै साहाया साहा फुदुंना अर सुगासिनो नै गया नै जोंहा माने बिदिनो मा होनो ना केकखौनो हायो ना केकखौनो जायो ना टफिखौनो हमो आरोना ओमफ्राय नै हायाव उन्दुनानैसो दङ हायाव उन्दुनानैसो नै हायाव उन्दुनानै दंगासिनोमोन नागिरदों हले नै बिजौखौ खनखांबाबो खननो हायाखै नागिरगासिनो दा मा खालामदोंलाय नायनाय आंखि नायनाय ओइ रद गोसो गैथारा गथ'आनो ओमफ्राय दा नै एखेबारे लेथेर फेथेर आरोना लोगोफोर केकआ एसे दंबोयो मानसिफोर फैनो लागा दंबोयो आरोना एसे ओमफ्राय नै बे मिस्टियाबो जोबनोसैयानो फार्स्टनिया ओमफ्राय इनिया लाल महन गोजा आं गोजाखौ नायनो हानाय नंला जाहैबाय गोजा नायनो हानाय नंला लोगोफोर गोजा आरोना लांलाय 오빠요. 근데 미양이 저 원상 나로 ăn có đến bài là gì là bên đến tùy điện à năng थांबाय आरोना लोगोफोर खावसे दंबाय फैनो ओमफ्राय लानायाबो खावसे लाबाय खावसे थाबाय आरोना ओमफ्राय नै जोंहा दिनै आलु बाथोनजोंनो जानोसै आरोना ओंखामखौबो दासो संनो नागिरदों आङो ओमफ्राय दा जोंनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर आं दा ओंखाम संनानै जानोसै आरोना खावसे लाजाबाय खावसे थाबाय बेफोरबायदिनो आरो हानायखिनिखौ लाबाय हायिया थाबाय आरोना